चिरां जिल्ला पुलिस बिफाननि बिथोन बायदियै रुनिकाटा पुलिस थानानि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदों। दिनै रुनिकाटा पुलिस थानानि बानजायनायाव रुनिकाटा बाजाराव उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा आरो ड्राग्स बाहायनाय, सुबुं लांखारनाय बायदि समाजारि बेरेखा एबा आयेन बेरेखा खामानिफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला पुलिस बिफाननि एसपि प्रानजित बर', रुनिकाटा पुलिस थानानि बिबानगिरि आरो गोबां पुलिस मावफारियाफोरा बाहागो लानायजों लोगोसे 14 नं चिरांदुवार UPPL ब्लक आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, दोलोनि मावथिफु आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। সকলোৱে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে মাৰ বান্ধি থিয় দিওঁ। আজি ৰুনিকাটাত আমি এক সজাগতা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ। ঠিক এনেদৰে চিৰাং জিলাৰ বিভিন্ন স্থানত আমি সজাগতা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰি যাম। আমি সকলোকে এয়াই অনুৰোধ জনাওঁ যে ড্ৰাগছ সেৱন বা ড্ৰাগছ সৰবৰাহৰ কিবা খবৰ পালে, লগতে বাল্য বিবাহৰ যুঁজা চলি থকা কিবা খবৰ পালে আপোনালোকে লগে লগে আমাৰ পুলিচ থানাত জনাওক আৰু আমি আইনগতভাৱে ব্যৱস্থা ল'বলৈ চেষ্টা কৰিম। ইমানখিনি সজাগতা কৰাৰ পিছতো দেখা গৈছে বাল্য বিবাহ আমাৰ চিৰাঙৰ ঢালিগাঁও থানাৰ অন্তৰ্গত যোৱাকালি এটা বাল্য বিবাহ ধৰা পৰিছে। কি ক'ব এই সন্দৰ্ভত আচলতে কি ক'ব? হয়, এই সন্দৰ্ভত আমি যাৱতীয় ব্যৱস্থা অলৰেডি গ্ৰহণ কৰা হৈছে, এটা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰা হৈছে। আৰু স্যাৰ আপোনালোকৰ চিৰাঙৰ পৰা কিবা হেল্পলাইন তেনেকুৱা আছে নেকি? ড্ৰাগছ বা বাল্য বিবাহ তেনেকুৱা চিৰাঙৰ পৰা যদি তেনেকুৱা প্ৰশাসনৰ হেল্পলাইন থাকে? হয়, আমাৰ ছ'চিয়েল মিডিয়া পেজ আছে, ফেচবুক আছে, আমাৰ টুইটাৰ হেণ্ডেল আছে। তাত আমাৰ যিকোনো ব্যক্তিয়ে খবৰ দিব পাৰে আৰু যদি কনফিডেঞ্চিয়েলিটি মেইনটেইন কৰিব বিচাৰে তেতিয়াহ'লে আমাক তেনেকৈও জনাব পাৰে। তেওঁলোকৰ আমি कन्फिडेंशियलिटी मेंटेन करा दिनैहाय जोंहा चिरां जिल्ला पुलिस प्रशासननि बानजायनायाव आरो रुनिकाटा थानानि मददजों दिनै रुनिकाटा ओनसोलाव मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जोंहा मा होनो बे फेग्रा बेसाद बाहायनाय बेनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लादों। बे सांग्रांथि हाबाफारियाव बेखौनो जोङो फोरमायनो लुबैदों ओनसोलनि सासे नोगोरारि जानानै दा दिनैहाय जोंनि आसामावल' नङा सारा भारतआवनो मोनसे जे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जोंनि ड्राग्स जे फेग्रा बेसाद बाहायनाय बेखौ जोङो बिराद नुनो मोन्दों। बारानिफ्राय बारा बेबादि जानायखौ नुनो मोन्दों। दा बाहाय जोंहा सरकारनि नेमखान्थि मथे जे सासे हिन्जावसाया 18 बोसोर आरो सासे हौवासाया 21 बोसोरनि गाहायाव जुदि हाबा जायोबा दा बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों राहा लानाय बेखिनिखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंहा जोंनि दानि फरायफुबाय थानाय गोबां हौवासा हिन्जावसा सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां माखासे बेबादि एन्टि ससियेल एलिमेन्ट्स आरो ड्राग्स बाहायनायखौ जों गोबां नुनो मोन्दों। आरो बेखौ जेसेबां दिन जोङो बाहायगोन बे समसिम जोंनि जिउआव गोबां माखासे बेमार आजार जानाय आरो गोबां मानसि थैनाय बेबादिखौ जों नुनो मोन्दों। जाहाथे जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंखौ साफा साफा मोजां गोग्गो सासे मानसि हिसाबै जोङो दानानै लानो हायो बेखिनिखौ आङो खावलायगोन। जाय गार्जेन बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ होननानै नोंथाङा सानो? आं बेखौनो बुंगोन जोंनि गार्जेनफ्रा गामि ओनसोलाव थानायखाय जों जे सासे गार्जेन गोग्गो सासे गार्जेन बे गार्जेन महरै जोङो दासिमाव बेबादि जाफुंसार जानो हायाखै। जोंनि गार्जेनफ्राव गोबां माखासे जेरैबादि जोङो बेफोरबादि समाज बेरेखा हाबाखौ होबथानांगौ बे होबथानाय खामानिखौ जोङो मोजां रोखोम जोङो दायित्व लानानै खामानि मावनो हायाखै। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि बिमा बिफा जोंनि गार्जेन बिथांमोनहा जाहाथे गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानानै बेफोरबादि माखासे समाज बेरेखा हाबानिफ्राय जुदि होबथानो हायाबा गोजानाव दोननो हायाबा निस्सय बै गथ'आ फैबाय थानाय समाव निस्सय बियो गावनो जोबस्रांलांनायनि मोनसे इसाराखौ जों नुहुरगासिनो दङ।